रोमै नों जेरावखि थाया मानो माबार न'आव थाब फैफिन। फिन फिसाय आरो गथ' गारनानै खारबावदों बर' आइजो। खथेब नार्जारी मुंनि आइजोआ गावनि आंगो फिसाय आरो गथ' साथामखौ नागारनानै गुबुनजों खारफालांनायनि सन्देह। रोमै नों जेरावखि थाया मानो माबार न'आव थाब फैफिन। गोदाव सोराव मानो बेबायदि खालामना थाहैखो नों फनबो हरा माबो हरा। सनितपुर जिल्ला हुग्राजुलि हालामनि सिङाव थानाय आलाइस्रि गामिनि थागिबि अरुण नार्जारीनि बिसि खथेब नार्जारीया थांनाय 10 जानुवारिनिफ्रायनो बहाबा खारखोमानानै दं। हौवाया फोरमायनाय बायदिब्ला खथेब नार्जारीया सानै हौवासा आरो सासे हिनजावसा गथ'फोरबो दंखायो। थाबैनो फैफिन न'आव फैनांगौ गथ' साथामनि मोखांखौ नायनानै। हौवाया गुबुन जायगायाव खामानि मावनो थाहैनाय सुबिदाखौ नायनानै खारखोमालाङो खथेब नार्जारीया। गोबाव समनिफ्रायनो गुबुन हौवाजों फन रायलायबाय थानायखौ हौवाया मिथिखायोमोन। नाथाय मिथिसेयावबो हौवाया हिनजावखौ एसे एनै बादा होदोंमोनब्लाबो हिनजावखौ होबथानो हायाखिसै। आंनियाथ' रायलायबाय थाखायो आङो हजोंनिफ्राय फन हरबाबो एनि टाइम उइथिं मोनबाय थाखायोमोन। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 9387357127 नङाब्ला 6026349115 मबाइल नम्बराव खौरां हरनो थाखाय गुरै खावलायदों। रोमै नों जेरावखि थाया मानो माबार न'आव थाब फैफिन। गोदाव सोराव मानो बेबायदि खालामना थाहैखो नों फनबो हरा माबो हरा। बेसे गोदाव सोराव जानो लोंनो सुख गैयै बायदि नागिरलागासिनो आं नोंखौ। फिसाफ्राबो बेसे खस्थ' मोनगासिनो। आं दा मालाय फैसा गैया थाखा गैया अबाव नागिरगोन नोंखौ। नों जेरैखि जाया जेरावखि थाया थाबैनो फैफिन न'आव फैनांगौ गथ' साथामनि मोखांखौ नायनानै। फन रायलायनायाथ' रायलायबाय थाखायो आङो हजोंनिफ्राय फन हरबाबो एनि टाइम उइथिं मोनबाय थाखायोमोन। ओमफ्राय दा गामिनि मानसिफ्राबो मिन्थिजोबो हरनि 10ता साराय 11तासिम बिदिनो फन रायलायबाय थायो। आंथ' आरो गोजानाव थानाय मानसि नुवाबो खोनायाबो मोजां दं नालाय मोजां दं बिदि सानबाय। दा हनै खोनाबाय जानुवारि 11 तारिखनिफ्रायनो गोमानानै दङ। आंबो फैनो होननानै सानदोंमोन थाब फैनो हायाखिसै। इमारजेन्सिनि थाखाय फैसानि प्रब्लेम जानायनि थाखाय थाब फैनो हायाखिसै आरो फ्लाइटआबो गोबाव लाबाय। सिट बुकिं जाजोब्बायमोन। ओंखायनो आंनि दाख्लै सफैबाय 26 तारिखआव। बे देरसिन बे सेकेन्ड बे थार्ड। आङो मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि हिनजावखौ नांफिनगौ गाव फैथों। न'आव मोजां मिलायना जागोन। आरो दा आंथ' बिदि होखाराखैमोन बेखौ। दावराव दावसियालाय सबबो जायो जानायालाय। आङो रायहरदोंमोन आरो फंनैसो। बेखौनो आरो मागोआव बियो फैसा थोआ होननानै फैसा 1000सो ना माबायदि दिरुन होननानैसो थगायना थांखादों थांनायालाय। ओमफ्राय आङो फन बुबाय थादोंमोन फैसा थोगोन ना थोआ हरदेरनो होननानै। सुइस अफ मबाइला ओमफ्राय दाबो। खारनाया जानुवारि 11 तारिखनिफ्राय। सफैबाय। बेनि गेजेरावथ' आं मा फोरमायबावनो। दा आंबो ना दस्राजों खारदों ना बले खामानि मावना दंहैयो। जायखिजाया आंनो नांफिनगौ आरो हिनजाव फैफिनजानो लुगैयो आं गथ' गथाय साथामनि मोखांखौ नायनानै। आं बजबना लाफिनगोन आरो दाबो। हरनानै सोंहरलागासिनो रावबो थाङाखै फैयाखैल' होनना बुङो आरो बुंनायालाय। मा खालामदों मबाइलानो सुइस अफबा गैया। खावलायनो लुगैबावो दा रायजो राजानिसिमबो जेरावखि लोगो मोना मानो सोरबाफोर नुसनबायबा सोरबाफोर अबावबो नुदोंबा हमनानै दोननांगौ। हमना दोननानै न'खराव खबर हरनांगौ। आं दा खावलायो बेखौनो आसा खालामना थाबाय। आरो आं फैफिनजानो लुगैयो आंनि हिनजावखौ। गथ' साथामनि मोखांखौ नायना फैफिन आं हारसिं सामलायनो हाया। हाजोआव थांनो ना बले न'आव बिसोरजों थाफाबाय थागोन आङो। बेबायदि दुखु खस्थ' सोलिना दं दा आङो बे गाहायनि नाम्बाराव गाहायाव आंनि मबाइल कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय जादों। बे मबाइलाव जायखिजाया फन बुना खिथाहरबानो मोनगोन आंखौ। नाम्बारा बेनो आंना।